Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। गुवाहाटी हाई कर्टआव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन बे पोस्टआ जाबाय LDA आरो लोगोसे कपिस्ट। दा बे एग्जाम डेटआ क्लियार जाबाय, डिक्लेयार खालामबाय, नोंथांमोना एग्जाम होनो हासिगोन आरो लोगोसे एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि डेटआबो ओंखारबाय। नोंथांमोना जेब्ला डेट जायो अब्ला नोंथांमोना डाउनलड खालामनानै एग्जामखौ हैनो हासिगोन। दा एग्जामा अफलाइन जागोन। बेनिफ्राय माखासे सेन्टार दङ, नोंथांमोना जन वाइसआवसो होनो हागोन। आरो लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो। बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना भइसखौ एसे आलादा खोनादों जानांगौ, मानोना जोबोद लोमजागासिनो दङ। अब्लाबो नोंथांमोननि थाखाय भिडिअ खालामबाय जाहाथे बयबो मिथियो। दा नोंथांमोना गुवाहाटी हाइकर्टनि अफिसियेल पेजआव फैनांगोन। दा अफिसियेल पेजआव फैनाय लोगो लोगो 17 नभेम्बरनि आपडेटखौ नायबानो जाबाय। दा रिटेन टेस्टनि डेटआ क्लियार जाबाय। बे भेकेन्सि ओंखारदोंमोन हजाय, सराइदेव आरो साउथ सलमारानि थाखाय ओंखारदोंमोन। अब्लाबो बयबो एप्लाइ खालामनो हादोंमोन। दा बेखायनो जों बे नोंथांमोना भिउ मोनसे मोनदों। बे भिउआव थुनाय लोगो लोगो लिस्टआ ओंखारगोन, रल नाम्बार वाइस ओंखारगोन आरो नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा जागोन। दा बिदिब्ला नायदोनि लोगोफोर, बे भेकेन्सिया दङमोन 80+ दङमोन। नाथाय नोंथांमोना कनफिउस जानाङा, दाखालिबो ओंखारदोंमोन अल आसाम, बे नङा। नोंथांमोना कनफिउस जानाङा। बे भेकेन्सिया ओंखारदोंमोन 2021नि मार्चआवनो एप्लाइ जादोंमोन। दा बेनि एग्जामा जासिगोन। दा एग्जाम डेटआ ओंखारबाय लोगोफोर। एग्जाम डेटआ जाहैबाय डिसेम्बराव जागोन। दा नोंथांमोना जायफ्रा रल नाम्बाराव दङ थ' नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन। नाथाय नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ एडमिट कार्डआव मोनगोन गासिबो डिटेल्सखौ। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो, बे पोस्टआ LDA आरो कपिस्टमोन। दा बे एग्जामा जागोन 19 डिसेम्बराव सानडे गोलैगोन आरो टाइमिंआ जाबाय 10 AM निफ्राय 12 सिम जागोन। दा लोगोफोर प्लेस अफ एग्जामखौ नायोब्ला नोंथांमोना गासै 12 जन्स मोनदों। दा 12 जन्सआव जागोन एग्जामा। बिनि गेजेराव बरपेटायाव दङ, काछार दङ, दरं दङ, धुबरी दङ, डिब्रुगड़ दङ, गवालपारा, जरहाट, बेबायदि गोबां रोखोमनि दङ। दा नोंथांमोना रल नाम्बारखौ नायबानो जाबाय। जायनि रल नाम्बारा गोलैगोन अब्ला नोंथांमोना बरपेटा, नलबारि, बजालिना नोंथांमोना बरपेटायाव एग्जाम हैनांगोन। आरो जायफोरा दरं, उदालगुरि, बाक्सा थ' नोंथांमोना दरंआव फैनांगोन। आरो जायफोरा क'क्राझार, बङाइगाव, चिरां नोंथांमोना हैनांगोन गवालपारायाव। दा बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना बे नटिसखौ मोनबाय जानांगौ। दा नोंथांमोना होननाय नङा, दाखालि जायफोरा गुवाहाटी हाइकर्ट एप्लाइ खालामदोंमोन दा बेनि बे एग्जाम नङा, बे सिगाङावनो एप्लाइ जादोंमोन, मार्चआवनो जादोंमोन। दा बिनिनो एग्जामखौ दासो लानाय जासिगोन आरो नोंथांमोननि एग्जामाबो जासिगोन थाबैनो, बे जोबनाय लोगो लोगोनो। आरो लोगोफोर नोंथांमोना अल आसाम आरो लोगोसे अल डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना एग्जाम होनो हागोन दाखालि पस्ट ओंखारनायाव। दा लोगोफोर बेनोसैमोन गुवाहाटी हाइकर्टनि सिगाङाव ओंखारनाय आरो बेनिफ्राय एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन जेब्ला 8 डिसेम्बर जानाय लोगो लोगो नैबे अफिसियेल वेबसाइटआव। बेनो जाबाय www.gsconline.gov.in। थ' बेनिफ्राय नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनानै एग्जामखौ हैनो हासिगोन। दानिया लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो। बेबायदि नोंथांमोना जबनि आपडेट मोनबाय थानो।